दिनै 2022 मायथाइनि आरो बे 5 जुनाव मोनसे गोसोखांजाथाव जारिमिनारि सान नांगौ। बुहुमनि दैदेनगिरिफोर गासैबो ज' जानानै थांनाय 1972 मायथाइयाव जि मोनसे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बेखौ फसंनाय जादोंमोन इउनाइटेड नेशन्सनि दारैहाय आरो बे खामानि मावबोगासिनो दङ आरो दिनैबो बेनि गोनांथिखौ लानानैनो जोंहा खामानि मावनो गोनां थानायलाय बा जों खामानि मावनो नाजाबोनाय हिसाबैनो बर' फसंथान गावान खुंथायाबो दिनै 5 जुन बे अक्ट'आवहाय जोङो जोंनि सानजारि नोगोर सिभिल सार्भिसनि सिङाव थानाय महनपुर कृष्णपुर गामिनि जे जोंनि सिबि बर' गोजौ फरायसालि आरो टिडि बर' गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सानै लोगोसे फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै बर'नि गासै माहारि गौथुमफोरखौ लाफानानै जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद सारायनाय एनडिएफबि एक्सपिरियेन्स पार्सन गासै बर'नि धोरोमारि गौथुम बुंनो थाङोबा बाथौ ब्रह्म गासिबो दैदेनगिरिफ्रा बेवहाय फैनानैहाय दिनैनि 5 जुनाव जों दंफां गायनायनि हाबाफारि बा बिफां गायनाय हाबाफारि जों लादोंमोन। फुंनि समाव बेयो जोबनानै थांबाय मोजाङै जोङो खामानिफोरखौ बा बिफां गायनायनि जि हाबाफारि बेखौ जों फोजोबबाय माखासे लिंहरनाय आलासिफोरनि दारै जोङो बे खामानिफोरखौ मावफुंनो मोननाय जाहैबाय आरो आङो बेखायनो बुंनांगोन बर' फरायसा अनसाय गावान खुंथाय जानानै बिथांमोननिसिम साबायखर बावनांगोन आरो गोनांथिया बेनो दिनै बुहुमाव बिफां लाइफां गैयिनि थाखाय जोंनि सुबुं सोदोमस्रिया आरो जोंनि सुबुं माहारिनि बा जोंनि थांनानै थानायनि जि मोनसे हालोद बेयो खैफोद गोनां जानो थांगासिनो दङ। जों बेनिफ्राय रैखा मोननांगौबा बिफां लाइफां गायनो गोनां जादों। बुहुमा दिनै दुंग्लोबनो हमबाय दिनै बुहुमाव माने जि मोनसे गुबुंले आबहावा बेनि गेजेरजों थांनानै थानो गोनां जादों। गोग्गो देहा लानो थांनायावहाय गोग्गो बारहावा मोननांगौआव जेंना फैनो हमदों। बेफोरनि थाखाय बेराम आजार जानानै मानसिया अबथिरा जिउ खोमानांनाय हा हु बांग्रि दैबाना बायदिसिना बिदिनो खैफोद गोनां मोनसे हालोदाव थानांदों। बेखायनो बेफोरनिफ्राय रैखा मोननांगौबा मोनसेल' राहाया जोङो दिनैहाय बेखौनो बुंनांगोन बिफां लाइफां गायनो गोनां जानानै फैदों। बिफां लाइफांखौ गायनानै फोथांनांगोन आरो जोङो बिदिनो हाबाफारि बिफां लाइफां गायनायखौ लाखिलांबाय थानानै जोंनि बुहुमखौ जोबस्रांलांनो नागिरनाय बुहुमनि सुबुं सोदोमस्रि आरो जोंनि बुहुमखौ सोमखोर समायना महर दाफिननो थाखाय जोङो बिफां लाइफां गायनांगौ होननानै गासै दुलाराय बुहुमनि सुबुंफोरनो जोंनि बर' सुबुंफोरनो भारतनि सुबुंफोरनो आसामनि रायजो राजा गासै माने सुबुं माहारियानो बे हाबाफारि बा बिफां गायनाय हाबाफारियाव जे बाहागो लानांगौ बेखौ आङो बुंनो लुबैयो। दिनै मानसिफोरनि मोनसे साननायनि बा बिबान आजावनानै खामानि मावनायनि जि मोनसे लामा बे लामाखौ जोङो रोखा खालामना लानांगोन। ओरै बिफां गायोबानो बे बिफाङा जे थांनानै थागोन बे नङा। बिफांखौ गायनानै फोथांना लाखिनायासो गिदिर बाथ्रा। ओंखायनो बिफांखौ गायखांनायनि उनावहाय जाय जायगायाव जोङो बिफांखौ गायबाय दिनैहाय बुंनो हायो जोङो सिबि बर' गोजौ फरायसालि आरो टिडि बर' गेजेर फरायसालि बिनि फरायसा फरायसुलिफोर आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै जेराव सावरायनाय जाबाय दहायबो आं बिबुंथि बुंबाय जे जोङो गायबाय आरो गायखांनायनि उनावहाय बिफांखौ गायखांनायनि उनावहाय बेखौ जोथोन लानो थाखाय जोंहा बेहाय आरो जों फैफिननानै मालाबा जों रादाब लानो हागौ खिन्थु जों सानफ्रोमबो बेवहाय फैनानै जोङो बेवहाय बाहागो लाफैनो हानाय नङा। बेखौ फोथांनायनि बिबाना फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि सायाव आरो फरायसा फरायसुलिफोरनि सायाव बे थागोन। बेखौ गायनायनि उनावहाय जेब्ला सान्दुं गोसा जायो रानलांनो हमो बिफांफ्रा दै लुनायनि बिबानफोरखौ लानांगौ आरो बेखौ जोङो बारि दुंख'नानै जेवरा दुंख'नानै मोजाङै जोथोन लानायनि जेरै दा जोङो मोनसे बेखौ रैखाथि होनो थाखाय बेंख'नायनि जि मोनसे राहा होदों बे राहाखौ जोङो बोरैहाय गोजोर खालामनो हायो आरो बिनि दारै बोरै बिफांखौ जोङो फोथांनो हायो बे बिबानफोरखौ जोङो बयबो बुजिनानै मावोबानो आं सानो बिफाङा थांनानै थागोन आरो जोंनि बे बुहुमा सानसे समावहाय जों लुबैनाय बायदि साफ्रोमबो बुहुमनि सुबुङानो बे गोनांथिखौ बुजिनानै खामानि मावोबा सोमखोर समायना जाहैगोन आरो बुहुमा जोंनि थाखाय बेयो जोंनि थांनानै थानायाव जे खैदां खैफोद फैनो नागिरदों बेनिफ्राय जों रैखा मोनगोन होननानै जों फोथायनो हायो।